गिबिसिनथारावनो जोंनि जिउनि बिगोमा बासायगिरि फोरबु जिसु खृष्टखौ हाजासे हाजासे हामबाय होदों, बेबायदि मोजां सम आरो बोथोर आरो खाबुखौ आरोबाव होबावनायनि थाखाय। आरो नैथियाव आंनि भिडिअखौ नायगिरि नोंथांमोन बयनिसिमबो आङो नोंथांमोनखौ हामबाय होदों। जोङो दिनैनि बे भिडिअआवहाय जोङो बेबायदि माखासे बाथ्राफोरखौ रायलायगोन, बाइबेल सिरिनिफ्राय जों रायलायगोन। सैतानखौ माब्ला इसोरा बिसार खालामगोन आरो सैतानखौ माब्ला इसोरा अरायनि थाखाय बेबायदिनो अरनि आरो गन्दकनि सागोराव गारसोमगोन। सैताना अरनि आरो गन्दकनि सागोराव माब्ला गारसनजागोन, बियो माब्ला गारसोमजागोन, बेनि सायावहाय जोङो रायलायनाय जागोन। जोङो गोलावथार खालामनाय नङा बे भिडिअआव, गोबांथार बाथ्रा बुंनो हास्थायाखै। जोङो मिथिगौदि बे बुहुमनि मोनफ्रोम गाज्रि जानाय थासारियावहाय सैताना दिनै दङ, सैताननि आखाइ दङ होननानै जों बुंजायो, मानोना सैताना गाज्रिनि बिगोमा। मानोना मोनसे समाव सैतानफोरा इसोरखौ बाख्नायग्रा आरफ'फोरसोमोन, नाथाय इसोरनि हेंथा खामानि मावनायनि थाखाय अरायनि थाखाय इसोरजों सैताना होखार हरजादोंमोन। आरोबाव सैतानफोरा माब्लाबाबो इसोरनि बिसा होननानै बुंनानै लानो हाबावनाय बिसोरहा मोन्थाइ गैलिया। नाथाय जों सुबुंफोरहा इसोरनि सायावहाय मोन्थाइ दङ। जों सुबुंफोरखौ इसोरा गावनि फिसा होननानै दाबो गनायनानै लायो, मानोना इसोरा जोंखौबो गावखौ बाख्नायनो थाखाय दानाय जादों। गारबोनाय समनि भिडिअआव आङो रेपचारनि सोमोन्दै आरो रेपचारनि उनावहाय 7 बोसोर गेदेर सैसोनांनाय आरो बे 7 बोसोर गेदेर सैसोनांनायनि उनाव बेबायदिनो गावनि गोथार फिसाफोरखौ लानानै इसोरा बे बुहुमाव बिसार खालामफैगोन, बै रेपचाराव थालांनाय 7 बोसोर सैसोनांनाय सुबुंफोरखौ, आरो बेजों लोगोसे बेनि उनावहाय इसोरा 1000 बोसोर रायजो खुंगोन, बेनि सायाव आं एसेब्लाबो बाथ्राफोरखौ बुंदोंमोन आरो आं भिडिअखौहाय बेनि सायावनो आङो खालामनाय जादोंमोन। नाथाय आरोबाव जोंहा जोबोद गोनांथार मोनसे आयदाखौ सावरायनांगौ दङ, जाय सैथाननि थाखायनो बुहुमा अरायबो बेबायदिनो बुहुमाव गोजोन गैयै जायो आरो सुबुंजों सुबुं बेबायदिनो मानसि आरो सुबुंजों सुबुं बेबायदिनो गोरोबलायनाय गैयि आरो इसोर आरो सुबुंनि गेजेरावहाय खाथि सोमोन्दो गैयि, मानसिया इसोरनिफ्राय गोजान जालांनाय जायनि थाखाय जायो, बियो सैथाननि थाखाय जायो। मानोना सैथाना ओरैबायदि माने मेगन सायो, मानसिजों इसोरजों लोगो जानायखौहाय बियो हामजाया, मानोना बियो मानसि आरो इसोरनि गेजेराव सोमोन्दोखौ गाज्रि खालामना होनो लुबैयो। बियो मेगन गोसा, मानोना बिहा मोन्थाइ गैलिया इसोरजों लोगो जानो, इसोरजों थाबावनो थाखाय बेहा मोन्थाइ गैला। बेनिखायनो बियो जोबोद मेगन सायो, माब्रैबा माब्रै मावहोयोब्ला, माब्रै फाब मावहोनानै, माब्रै गाज्रि इसोरनि बेरेखा। फाबनि ओंथिया जाहैबाय इसोरनि हेंथा मावनाय। दा बेबायदि माब्रै इसोरनि हेंथा मावनानैहाय इसोरनिफ्राय गोजान खालामनो हायो, इसोरखौहाय मानसिनिफ्राय दुखु मोनहोनो हायो, इसोरखौहाय माने मानसिनि सायाव गाज्रि मोनहोनो हायो आरो मानसिखौ माब्रै इसोरनि सायाव गाज्रि मोनहोनो हायो, माने बेरेखा खालामलायहोनो हायो, बेखौ सैथाना जेब्लाबो बियो नाजाबाय थायो, जोबोद गोख्रोङै नाजाबाय थायो। गोथार बाइबेला जोंनो फोरमायदों। आरो बे सैथाना हाया नङा, हायोबो। गोबां लोरबां फोथायारिफोरखौ, गोबां लोरबां बेबायदिनो मानसिफोरखौहाय बियो बेबायदिनो बे इसोरनिफ्राय गोजान खालामनो हायो आरो बिसोरखौ बियो नोरोक रायजोसिमबो लांनो हायो। बेबायदि सैथानाव पावार दङ, बेबायदि गोहो दङ सैथानाव। बेनिखायनो आं बे भिडिअआव बे बाथ्राफोरखौल' सावरायनो आखायाव लादों। माबोला जिसु ख्रिस्ट'आ, माबोला इसोरा सैथानखौ बिसार खालामगोन आरो अरायनि थाखाय अराव गारसोमगोन, अराव गारसनगोन, बियो माबोला इसोरा अरनि आरो गन्दकनि सागोराव सैथानखौ गारसोमगोन, माब्ला गारसनगोन, बेनि सायाव। जेब्ला 7 बोसोर गेदेर सैसोनांनाय, ग्रेट ट्रिबुलेसना जोबनानै थाङो, ग्रेट ट्रिबुलेसना जोबनानै थाङो आरो इसोरा गावनि गोथार फिसाफोरखौ लानानै फिन खनसे बुहुमाव 1000 बोसोर रायजो खुंनो थाखाय, लोगोसे बे 7 बोसोर सैसोनांनायावहाय थालांनाय, सैसोनांनाय सुबुंफोर, रेपसाराव थालांनाय 7 बोसोराव सैसोनांनाय सुबुंफोरखौ जेब्ला इसोरा बिसार खालामनो फैगोन, जेब्ला इसोरा बेबायदिनो लोगोसे 1000 बोसोर रायजो खुंनो थाखाय बे बुहुमाव फैगोन, बे समाव इसोरा मा जागोन? सैथानखौहाय बेबायदिनो 1000 बोसोरनि थाखाय मा जागोन? खानानै दोनगोन आरो माने बेबायदिनो जरा लामा गैयि मोनसे जायगायाव सैथानखौ अरायनि थाखाय खानानै दोनगोन। बेनिफ्राय सैथाना माब्लाबाबो ओंखारनो हानाय नङा, माब्लाबाबो मा खालामनो हानाय नङा, बियो सिखारनो हायिनि बेबायदि गोरा खानानै दोनगोन। मानोना गावनि 1000 बोसोर रायजो खुंनाय समाव जाहाथे सैथाना जेबो डिस्टार्ब खालामनो हाया। गावनि गोथार फिसाफोरनि सायाव बियो जेबो गाज्रि खामानि मावनो हाया, गावनि गोथार फिसाफोरखौ जेबो नासयनो हाया। बिनि थाखाय इसोरा बेबायदि मा खालामनानै दोनगोन? जरा लामा गैयि मोनसे माबायावहाय, बेबायदिनो जायगायावहाय सैथानखौ खाख्रबनानै दोनगोन। आरो सैथाना बेयाव खुनु दिन माब्लाबाबो बे 1000 बोसोर रायजो खुंनायावहाय मा खालामनो हानाय नङा, बियो हाबफानो हानाय नङा। आरो जेबो गावनि इसोरनि गोथार फिसाफोरनि सायाव बियो जेबो बेबायदिनो गाज्रि खामानिफोरखौ बियो मावनो हानाय नङा आरो मावहोनो हानाय नङा। दा बिनि उनाव जेब्ला 1000 बोसोर, इसोरनि 1000 बोसोर रायजो खुंनाया जेब्ला जोबनानै थांगोन, जेब्ला जोबगोन, बे समावसो इसोरा सैथानखौ खेवगोन आरो बिसार खालामगोन। आरो मा खालामगोन? सोर सोर मा आरो मा खालामगोन बिसोरखौ? बेबायदिनो माने इसोरा मा खालामगोन? अरनि आरो गन्दकनि सागोराव अरायनि थाखाय गारसोमगोन। आरो बेयावहाय मा जागोन? बिसोरो जोबनो गैयैफोरनि जोबनो गैयि, बिसोरो माने सान हर बिसोरो माने सैनांबाय थागोन आरो सैहोजागोन इसोरजों बेबायदि। बेनिखायनो आङो साबसिनै बुजिनो थाखाय गोथार बाइबेलाव लिरनायखौनो आङो मा खालामनोसै, फरायनानै नोंथांमोन बयनोबो खोनासंहोनो गोसो जाबाय। आङो बेयावहाय बाइबेल एप्सनिफ्राय लानाय जादों। एसे ओंथिफ्रा, सोदोबफ्रा आलादा जानो हागौ, ओंथिया एखेयानो। सोदोबा आलादा जानो हागौ, नाथाय ओंथिया एखेयानो। जोङो फरायलांनि। बे समाव आङो बेयावहाय नुजाहोजानायनि 20 बालाब 7 सारि आरो 10 सारिखौल' आङो फरायगोन। 7 सारि आरो 10 सारिखौल' आं फरायगोन, जाहाथे गोलाव जाया भिडिअआ। बेनि थाखायनो अन्नानै नोंथांमोना बे बाइबेल सिरिखौ मोजाङै नायगोन। नुजाहोजानायनि 20 बालाब 7 सारि। 1000 बोसोरफ्रा जोबब्ला मोदाया बिनि जोबथेसालिनिफ्राय गगोन। जेब्ला जिसु ख्रिस्ट'नि 1000 बोसोरनि रायजो खुंनाया फुरा जोबनानै थाङो, अब्लासो मा जागोन होननानै बुंदों? बे 1000 बोसोर रायजो खुंनाया जोबब्लासो मा जागोननो? सैथानखौ बिनि जोबथेसालिनिफ्राय माने बख'गोन होननानै बुंदों आरोखि, बिनि जोबथेसालिनिफ्राय बख'गोन। बे 1000 बोसोर रायजो खुंनाया, बे 1000 बोसोर रायजो खुंनाया मा जादों? बे 1000 बोसोर रायजो खुंनाय समाव सैथाना मा जादों? जोबथेसालियावहाय बियो सोनानै दोनजादों आरो बियो अरायनि थाखाय। दा बे जेब्ला 1000 बोसोरफ्रा जोबब्ला मा जागोननो? सैथाना बिनि जोबथेसालिनिफ्राय गगोन होननानै बुंदों। आरोबाव 10 सारियाव ओरैबायदि रोखायै बुंबावदों, फरायलांनि। आरो बिसोरखौ थगायग्रा मोदाया अर आरो गन्दकनि बिलोआव गारसन जाबाय, जेराव जुनार आरो नंखाय नाबिया दंमोन, आरो बिसोर सान आरो हर जुग जोबथाराजासे सैहोजागोन। बेवहाय माने माब्लाबाबो जोबनाय गैलिया बिसोरनि सैनांनाया। बेवहाय मा बुंदों? 10 सारियाव मा बुंदों? आरो बिसोरखौ माने थगायग्रा सैथाना, दिनैहाय मानसिफोरखौ बेबायदिनो मा खालामग्रा, गाज्रि मावहोग्रा थगायग्रा सैथाना मा जागोननो? अर आरो गन्दकनि बिलोआव गारसोमजाबाय होनदों। बियो गारसोमजागोन, जेराव जुनार आरो नंखाय नाबिया दंमोन होनदों। नंखाय नाबिया, थगायग्राया, दिनै बे सैथानफ्रा दङमोन आरो बिसोर सान आरो हर जुग जोबथाराजासे सैहोजागोन। नायदो माबायदि बिसोरो अरायनि थाखाय सैथाना सैनांगोन। दिनैहाय जाय सैथाना दिनै मानसिफोरखौहाय बेबायदिनो माने अन्नाय गैयालासे बेबायदिनो थगाय थगाय मानसिखौ इसोरनि बेरेखा फाप मावनो फोरोंदों, बेबायदिनो हेंथा मावनो फोरोंदों, नंखाय मावहोदों, इसोरनिफ्राय गोजान खालामदों, दिनैहाय गोबाङाखौनो नोरोख रायजोआव लानानै थांदों, बिसोरबायदि सैथानफोरखौहाय सानसे बेलासे इसोरा मा खालामगोननो? बिसार खालामगोन, बिसार खालामगोन आरो अरायनि थाखाय नोरोख रायजोआव गारसोमगोन होननानै बुंदों। दिनै सैथाना गावनो इसोरनि बेरेखा मावनानै होखारजादों। गाज्रि खामानि मावनायनि थाखाय सैथाना इसोरजों होखारजादों। थिग बेबायदिनो गावसोरबायदि मानसिखौबो बेबायदिनो इसोरनि बेरेखा, इसोरनि बादगा हाबा मावहोनानै, गावसोरबायदि मावहोनानै, गावसोरबायदि जाहोनानै, दिनै मानसिखौ गावसोरजों लोगो जाहोनाय, गावसोरजों लांफानाय, गावसोरजों जाय सैथानफ्रा दिनै लोगो जाहोदों, गावसोरनि माने बेबायदिनो गावसोरनि रायजो, नोरोख रायजो फारसे लानानै थांदों, गावसोरनि आखुखौ लाहोदों, गावसोरनि केरेक्टारखौ लाहोदों, मानसिखौनो गावसोर सैथाना गावसोरनि आखु लाहोदों, बै सैथानफोरखौबो इसोरा अरायनि थाखाय बिसार खालामनानै बिसोरखौ अरनि आरो गन्दकनि सागोराव गारसोमनाय जागोन। बिसोरखौबो ओरैनो हगारनाय जानाय नङा। बेनिखायनो आं सिगाङाव बुंखादों, भिडिअखौ गोलावथार बानायनो सानाखै आरो भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखै। इसोरनि रावा बुङो, सोरगो आरो बुहुमा गोमोरलांनो हागौ, नाथाय आंनि रावा माब्लाबाबो गोमोरलांनाय नङा होनदों। बेनि ओंथिया जाहैबाय, आंनि रावा माब्लाबाबो फेलें जानाय नंथारा होननानै बुंदों। गासैबो फेलें जायोब्लाबो, नाथाय आंनि रावा माब्लाबाबो फेलें जाया। बेनिखायनो बे भिडिअआव जाय खोथा आरो बाथ्राफोरखौ बुंबाय, बेफोर मालाबाबो ओरैनो फेलें जाया, मानोना बे आंनि राव नङा, बियो इसोरनि रावसो। बेनिखायनो बे इसोरा बाख्नायजाथोंसै, अरायबो इसोरा देरहासार जाथों। बेनिखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जायफ्रा जोबजासिम नायबाय, खोन्थाग्रा आरो खोनासंग्रा बयनिबो सायाव इसोरा गेदेरथार आशिर्बादखौ दोनथोंसै। हामबायसै। बे समावनो आङो भिडिअखौ फोजोबबाय। गोजोन्थों।